खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै। आसामनि प्राइम मिनिस्टार सर्बानन्द सनालआ कोषागरभ असमिनिखौ बेखेवनानै होबाय। बेजों लोगोसे अगियान भारतीय बिथांखिखौबो बेखेवनानै होबाय। बेवहाय बाहागो लादोंमोन 47 बर' सुबुं। बिथांमोना आरो 80% लाइमोन सेंग्रा-सिख्लाफोरमोन। बाहागो लानाया बेवहाय 47 बर' सुबुङा कोषागरभ आसनिनि बान्थाखौ आजावो। बिथांमोना बान्था मोननो हायो। कोषागरभ आसनिनि बान्थाखौ सा 47 बर' सुबुंफ्रा मोननो हादों आरो माखासे गुबुन हारियाबो मोननो हादों। बिथांमोना बर' 47 सुबुङा बे बान्थाखौ नाजावनो हादों। कोषागरभ आसनिनि सिङाव थानाय आसाम साहित्य सभानो 6 कौटि रां अनसुंथाइ होयो आरो बर' थुनलाइ आफादनो 3 कौटि रां। 21 मोन साहित्य सभानो 43 कौटि रां होयो। मोनफ्रोमबो जिल्लानि 604 लिरगिरि थुनलाइ लिरगिरि बिथांमोननो 50,000 बिथांमोननो डनेशन हिसाबै होयो। बिथांमोननि आखायाव फरायसुलिफोरनो लेखा बायनो थाखाय 1500 रां सोगोन होनना सोनानै होबाय। माखासे फरायसुलिफोरनो आरो माखासेफोरनाव एकाउन्टआव हाबथ'आखै। माखासेफोरनाव हाबबाय माखासेफोरनाव हाबाखै। बेखौ लासैनो सोनानै होगोन। आसाम सरकारा बे रांखौ थाबैनो सोनानै होगोन आरो बयबो बे रांखौ लासैनो मोनगोन। सोरबा मोनाखैबा लासैनो मोनगोन। फरायसुलिफोरनो थाखाय 1500 रां होगोन होननाया बयनिबो एकाउन्टआव मोननाय जाहैगोन। जायनिया एकाउन्टआ मोजां, सोरनियाबा एकाउन्टआ ब्लकफोर दंबा बिसोरो मोननाय नङा जाहैगोन आरो सोरनियाबा एकाउन्टआ मोजां जादोंब्लाबो मोनथ'आखैबाबो लासैनो मोननाय जाहैगोन उनावहाय। सोरनियाबा एकाउन्टआ लक दंबा बिनिया मोननाय जाहैनाय नङा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव गुरुफेला गामियाव गं 8 गारि अमा लाबोनायखौ हमनो मोनो आरो सा 10 मानसिखौबो हमनो मोनो। बिथांमोनखौ पुलिसफ्रा हमनानै लानानै थाङो। आंनि बिटिआर निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै। जाहाथे भिडिअखौ स्किप खालायालासिनो बयबो जोबजासे नायलांगोन होननानै मिजिं थिनाय थाबाय। तामुलपुरनि एन.के. दारांगानि ससेपुरनि जायगायाव हरखाबै अर नांदों। बेवहाय मोनसे गेरेजाव गं 4 गारिया खामदों। बे जाथाया समबारखालि जादों आरो बेयो मोनानि समाव जादों। बे अर खामनायाव 15 लाखनि बारा लस जादों होननानै बुंदों गारि मालिकआ। गेरेज मालिकआ। बेवहाय गोबां लस जादों होननानै बुंदों। हाग्रामा महिलारीआ 17 बोसोराव 2300 कौटि रां जाख्ल'नायखौ नायबिजिरनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बेखौ नायबिजिरनायनि खामानिया सोलिगासिनो दङ।